Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दायो जोङो गेट दिल्लीयावहाय दङ ओमफ्राय दायो आं थांगोन हेयार रिफिलिं खालामनो थाखाय नै मन्जुदिनियावहाय आरो ना हेयार एक्सटेनसननि रिफिलिं खालामनो थांगोन ओमफ्राय बेयावहाय आङो दिनैनि भिडिअआवहाय नोंथांमोननो दिन्थिगोन मन्जुदिनि जा स्टुडिअ दङ ना स' बेनि टुर भिडिअ होगोन आङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै सानदों बेनो जाहैबाय नोंथांमोना न'आव जनानैनो गोबां रां खामायनो हागोन मानि जुनै मोनसे ओरैबायदि मोजां एप दङ जायखौहाय नोंथांमोना प्रेडिक्सन खालामनो मोना बेनिफ्राय मोजां एमाउन्टनि रां खामायनो हागोन आरो लोगोसे प्राइजेसबो देरहानो हागोन स' बेनि गेजेरावनो आंनि फेभरेटआनो जाहैबाय माइनास नोंथांमोना बेयावहाय जास्ट प्रेडिक्टल' खालामनांगोन आरोना जे बे माइनासआ बबे मोनसे साइडथिंहाय फैदों बबेथिं फैदों बेखौल' प्रेडिक्ट खालामनांगौ नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोना जेसेबांखि बुरजा प्रेडिक्सन्स खालामा मानो अब्लानो नोंथांमोननि प्राइजेसआबो बेनिख्रुइ बांसिननिफ्राय बांसिन बारायलांबाय थागोन स' नोंथांमोना प्रेडिक्सन्स खालामबायानो थानांगोन बेयावहाय आरो नोंथांमोना बेयावहाय एसे मोजाङै गोसो होनानै गेलेनांगोन मानो होननानै बुङोब्ला बेयावहाय एसे रिक्स दङ नालाय प्रेडिक्सन खालामनायावहाय स' नोंथांमोनाथ' नुखाबाय एकदमबारे जुदि नोंथांमोना गोसो होनानै मोजाङै जुदि नोंथांमोना गेलेयोबा बेयावहाय स' गाइस नै मन्जुदिनि स्टुडिअ'नि नैबे एन्ट्रेन्सआ ओमफ्राय बेयावहाय अपेन डेट मिन्स खुला ओमफ्राय बन्द'आथ' अभियासलि क्ल'ज होननानै लिरनाय थागौमोन ओमफ्राय नै अपेन खालामनाय लोगो लोगोनो स्टुडिअ'नि जिथु इन्टेरियर ना बियो गोबां चेन्ज जाबाय आं जेब्ला फार्स्ट टाइम फैदोंमोन ना बेबायदि नङामोन आरोना दा नै मन्जु स्टुडिअ' बेबायदि लिरनाय दङ ओमफ्राय बेयावहाय नै मिरर वर्क खालामनाय दङ आरोना बेयावहाय ओमफ्राय नै मिथिया आंनि भिडिअखौ लानानै होदोंमोन स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ लाना होनायनि थाखाय मानो होनना बुङोबा आं बे टाइमावहाय हेयार वास खालामगासिनो दंमोन नालाय ओमफ्राय नैबे साइडआवहाय रिसिपसन ओमफ्राय बिथिंबो गासै इन्टेरियरानो माने मिरर बेस खालामनानैहाय डिजाइन खालामनाय जादों आरोना ओमफ्राय नै फारसेथिंहाय बेयावहाय खालामो हेयार स्पा मेनिकियर पेडिकियर ओमफ्राय जिथु हेयार एक्सटेनसन खालामोबा हेयार वास खालामो स' बेनि थाखायनो आं इयावहाय खालामजागासिनो ओमफ्राय बेथिंहाय जिथु मिररफोरा दोङो बेयावहाय हेयार काट हेयार एक्सटेनसन हेयार स्पा हेयार केराटिन हेयारनि जेसेबांखिनि खामानि दङ बेफोरखौहाय इयावहाय खालामनाय जायो ओमफ्राय जोंजोंहाय सासे लोगो थांफादोंमोन ना रन्जु बेबो माने हेयार कालार खालामदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावहाय हेयार वास खालामखांनानै बियो ड्रायार खालामगासिनो दंमोन ड्रायार इउस खालामदोंमोन बिसोरो ओमफ्राय आं जि रिलेक्स फिल खालामबाय माने मेंनाया ओमफ्राय नैबेफोरावहाय बेफोरबायदि जा मोजां इन्टेरियर डिजाइन बानायदो बिराद लाक्जारियास आरोना सेलना कास जोंबो बेफोरबायदि सेलन मोनसे बानायनो हाबा लाइफआव ओमफ्राय नै आंना हेयार एक्सटेनसना पुरा माने एसे टेंगल जाबायमोन आरोना मानो होनना बुंबा खानाया आंना एसे लावबायमोन नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय दा बेखौहाय रिफिल खालामसै स' नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय नोंथांमोना फुलि डिटेल्स माने मिथिनो लुगैयोबा आंनि गेम्स रिसेन्डि ब्लग चेनेलावहाय बेखौहाय आङो फुलि डिटेल्स माने होजोबगोन स' बेयावहाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बेनि कस्ट बा बेनि डिउरेसन माबोरै मा ओमफ्राय दा मन्जुदिया गैयामोन आरोना बेनि फिसाजो बियो ओमफ्राय बेजोंहाय नै जोङो रिल्सनि शुट खालामगासिनो दंमोन आरो So hello everyone, मैम हमारे पास आए हैं 3 months बाद और इनकी थर्ड रिफिलिंग है और बहुत अच्छे मैंने हेयर रखे हुए हैं तो मैम अपना एक्सपीरियंस बताएंगे उनका रिफिलिंग का एक्सपीरियंस कैसा रहा थर्ड टाइम उनकी रिफिलिंग हो रही है थर्ड टाइम एक्चुअली ये मेरी फोर्थ टाइम अच्छा ओके फोर्थ टाइम उनका रिफिल हो रहा है और एक्सपीरियंस तो क्या बताऊँ मैं आप लोगों को आप लोग सारे देख चुके होंगे मेरे रील्स में तो बहुत ही अच्छी है इसलिए मैं फिर से आई हूँ यहाँ पर रिफिल करने के लिए तो अभी एक्सटेंशन के बिना मतलब मुझे अच्छी नहीं लगता हाँ वो तो हैबिट हो चुकी है बहुत ही अच्छा तो मैं आपको दिखाती हूँ उनकी एक्सटेंशन बिल्कुल रिफिल होने के बाद फाइनल लुक कैसे ठीक है क्या कैसे दिख रही हूँ दिखा दूँ सुंदर दिख रही है हेल्दी सुंदर सही है ना ठीक है सेफ कैसे बात आएगा
लेकिन ये तो कलर कुछ पर्पल जैसा लग रहा है। वॉलेट पे पर्पल वॉलेट पे थोड़ा ये लगा लो अच्छा लगेगा ब्राउन लगा लो थोड़ा डार्क भाई इससे घुस आता है पीस। रेड टाइप चॉइस कर लो मुझे तो आइडिया नहीं है ऐसे यूनिक लगा दे इजन लगा देना बाहर एकदम हे बेखौ माबा ड्रेन लाइट जागन ना ये लाइट जागन ये। ओ लाइट होगा डार्क नहीं चाहिए ना। डार्क ही रहेगा सोंना लादो ओमफ्राय नै दायो आङो हेयार एक्सटेनसनखौ बख'नानै लाजोब्बाय आरोना नैबेनो आंनि अरिजिनेल हेयारा जा जस' गैलालै खानायानो आंनिया अबस्था गैला ओमफ्राय आङो एबारसो लास्ट टाइम लाबावनोसै आरोना एक्सटेनसनखौ ओमफ्राय बेनि उनावहाय आङो खानायखौनो लाला टाकलुसो सिनना लानोसै गाइस साइज नुबा दुथोसै उपाय गैला Gue masa ini lagi. Gue Ang isang lagan. Kan itu kang ban isang. Kau lu. Ranting sana kena ada isi. Ranting nama So guys, नै आंनि बिफोर लुकखौ नायनानै लादो ओमफ्राय दा आफ्टारावहाय माबोरैहाय जायो आं खानायखौ गुसुं लानायानो मोजां ना गोलाव लानाया मोजां ना दाबोरा खिथाहरदो आरोना ओमफ्राय नै जा गोबाव जनानै थाबाय थानांगौ ओमफ्राय आङो ब्लेक कफि लोंबाय थाबाय फारसे लोगोआबो खानाय कालार खालामबाय थाबाय बिथिं मिथियाबो हेयार स्पा खालामजागोन नेबाय थाबाय बिराद मानसिफोर दंमोन नालाय मालाय बिराद बुरजा बेयावहाय माने लिपनि कालारबो खालामो आरोना बेफोरबायदि ओमफ्राय नै रन्जुनि खानाया जा मोजां जाबाय कालारा Wow, my God! Ranju kistu barbo bahe khana ya bo. Kepse giring lai. La. Nay. Ang spa khalam se, be? ओमफ्राय नै बिथि मिथियाबो हेयार स्पा खालामजागासिनो आरोना ओमफ्राय आंना कमप्लिट जानोसै ओमफ्राय ज'नो बेनाबो रन्जुनियाबो जोबखाबाय आंनाबो नै आंनि खानाया माबोरै जाखो गाइस नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव ओमफ्राय दायो नै मिथिनाबो वाह डेन्जार जाबायलै खानाया बिराद मोजां नुबाय सिल्की जाबाय आरोना शाइनिं खालामबाय ओमफ्राय गाइस दायो जोङो थांनोसै So guys दायो जोङो रुमावहाय मोनफैबाय आरोना ओमफ्राय मोनफैनानै दसे बेलकनियावहाय दोङो माने टाइमखौनो मोनाखै रुमाव थाफैनो जास्ट मोनायाव हरनि 11:00-12:00 मोनफैनाय जादों खामानिया जोबाखैमोन नालाय ओमफ्राय नै बिथिं बेलकनिनिफ्राय भिउआ नै इयाव मम' फानो मम' इयावहा बे मानि पापर थाइद होयो बायनानै लाबोदोंमोन आरोना बिराद गोथाव माइरंनि ना मानिथाय आं मिथिया जिखुनु दिल्लीयाव मोनो बे राउन्डसोमोन दे ओमफ्राय आङो सिफ्लेजोब्बाय माने बायफ्लांबाय So guys आं इखौ जाना नायनोब्रा बिराद गोथाव मोनो आं इखौ जानो ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय आंनि ब्लगखौ ओमफ्राय आङो दहायनो खिथाखांखाबाय आंनि हिन्दी चेनेलावहाय होगोन आरोना बिराद गोथाव आं बिराद गोथाव मोनो जानो पापरबाबो बिराद गोथाव इयो आं बिराद गोथाव मोनो पापरखौ So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye